लोगोफोर ओंखाम जाबाय नै आलु बाथोन ओमफ्राय ओंख्रिथ' गैया गिलासनि दैखौ नै दै लगायबाय ओमफ्राय संख्रि होबाय फानलु बाथोन होबाय ओमफ्राय नैबे आलु बाथोन जाबाय आरोना लोगोफोर नै दिनै ओंख्रि गैया फानलु बाथोन ओंख्रि गैया दिनै ओंख्रि गैयाबा बरिया जाबाय दै संनानै फानलु मालाबा मालाबा बिदिबो जानांगौ लोगोफोर दै होनोसै संख्रि होबाय ओमफ्राय संख्रि होबाय फुरा लागायबाय आरोना फानलुखौ होथ'ला फानलुखौसो लानोसै फुरा लागायबाय सम सम बिदि जानांगौ लोगोफोर देहाया बरिया थागद जायो आलु बाथोन बरिया जोबथारसै बरिया एसेल'थारसै नै आं बेखौ जाजोबसै आखाइ हमनो रोंबाय लोगोफोर मबाइल हमनाया आखाइ रोंबाय दोनथ'नोसै बेखिनियानो आरो दिनै भिडिअ'आ लोगोफोर